खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदै शायरि फरायनो सानदों। बे भिडिअखौ अन्नानै नोंथांमोना नायजोबगोन होनना आं आसा खालामनाय थाबाय। ओइ खोनासं, आं नोंखौ गोसो थोआमोनब्ला, मोजां मोनामोनब्ला माब्लाबानो नागारलांसिगौमोन। नों मिन्थिगौ ना, आंहा नोंनि अनगा रावबो गैया। बेखायनो आं नोंखौ गोसोजों गोरबोजों खाथिनिफ्राय खाथिसिनाव मोननो लुबैयो। नेवसिनाया गोरलैमोनब्ला माब्लाबानो बावलांसिगौमोन। नेवसिनाय बावलांनाय सोदोबा बुंनायाव जोबोद गोरलै, नाथाय बेखौ मावफुंनाया थैनायजों समान। नों सान हर दुखुआव जेसेबां गाबा मानो, नोंहा गोसोआव लोरबांसो जागोन आरो बायदिसिना साननानै गावखौनो हारसिं मोनगोन। नाथाय नों हारसिं नङा, नों बादि गोबां दं बे बुहुमाव।